आच्चा खुलुमगोरबाय आं गिबियावनो आंनिसिम खौरांगिरि मेलखौ आं हांख्रायहरनाय जादों लोगोसे जोंनि गेजेराव सफैनो हादों आर'नाइ रादाब एसएम निउज आरके लाइभ आरो बड'सा आङो बर' रायजोनि थाखाय मोनसे मोजां खौरां हरनो नागिरदों जुदिअ बियो दिनैनि दिनाव बियो मोनसे एसेबां माबा नङाब्लाबो बियो 2019 आव जोंहा सासे हाइ कर्टआव अनारेबल हाइ कर्टआव मिस्टार जनकलाल बसुमतारी रिटायार्ड आइआरएस अफिसार बिथाङा मोनसे केस खालामदोंमोन चेलेन्ज खालामदोंमोन जे हिरा सर'नियानि कास्ट सार्टिफिकेटआ बर' कसारि सर'निया कसारि फेक अर दा रियेल बिनि सायाव आरो दा दिनै फैयै फैयै 2019 निफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आगान सुरबाय बिथांनि टार्मा फैयै फैयै जोबफैनायासोनो दा बिनि गेजेराव थेवब्लाबो मोजां खौरां होननानै बुंनांगोन मानो होनबा जिहेतु दाख्लै मोनसे हाइ कर्टआ मोनसे राय होबाय जे बिथांनि केसखौ मास मोननैनि गेजेरावनो निष्पत्ति खालामनांगौ अर्थात जे वेदार हि इज ए रियेल ट्राइबेल अर फेक ट्राइबेल जे बिथाङा गावखौ क्लेम खालामदों जे बिथाङा बर' कसारि होननानै खिन्थु दिनै जोंहा जनकलाल बिथाङा पेटिसन होनायनि उनाव माखासे जोंहा WPT डिपार्टमेन्टआ मोनसे डिसिसन लाबाय डिसिसनाव जे हाइ कर्टनि अर्डारनि मथे बिथांमोना मोनसे कमिटि कनस्टिटिउट खालामबाय बेहाय मेम्बारफ्रा जाहैबाय सेक्रेटारि अफ द गभर्नमेन्ट अफ आसाम WPT चेयारमेन डाइरेक्टर अफ WPT BC मेम्बार डिरेक्टर अफ वेलफेयार SC मेम्बार एडिशनेल सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि अफ गभर्नमेन्ट अफ आसाम WPT BC मेम्बार सेक्रेटारि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID आसाम आरो जइन्ट डिरेक्टर अफ AIRTCN SC मेम्बार दा फैयै फैयै मा जाफैखो बेहाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID बिथाङा तदन्त खालामनानै बिथाङा प्रतिवेदन होबाय जे बिथांनि जिथु फेमिलि बेकग्राउन्ड बि आगोलनिफ्रायनो ST बेकग्राउन्डनि मानसिया नंखाथारा बे जायखौ जों हरुकस होननानै बुङो बिथांनिसो बेहाय मा होदों जे डेट अफ फाइन्डिं अफ द एनक्वायरि रिपर्ट डेटेड 4/3/2020 it is clearly established that Nobo Soronia Kumar belongs to Kost community and he and his family member using Das and Deka which does not fall under the category of Boro Kosari. Sri Nobo Kumar Soronia was born in Digli Par village. His father name was late Lokhikanto Das alias Horukos. The name of his grandfather was late Selaram Das. The name of this mother is Srimati Deepika Baladas, whose marriage was not conducted as per the ritual of Boros and Ravas. All these facts have come to the light during the inquiry from the revenue official and revenue record. दा बिनिफ्राय बे तदन्तआ जाहैबाय मा नों आं खालामनाय नङा बे जाहैबाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID नि बिथांमोना तदन्त खालामनानै अलरेडि गभर्नमेन्ट अफ आसामनाव दाखिल खालामबाय दा खालि बेखौ मा होनदों दाख्लैबावै हियारिं मोनसे जानानै थांबावबाय दे अनारेबल कर्टआव जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनांगौ जे बिथाङा बर' कसारि कमिउनिटि नंगौना नङा खिन्थु तदन्तआव जों दा मोनफैबाय बिथाङा सर'निया कसारिनि बा बर' कसारि मानसिनि हि इज ए फेक ST मानो होनबा बिथाङा जों बिनि बे तदन्तनि बादैबो जों मोनसे बुस्थुखौ बिथांनि जिथु एक्टिभिटिस नर्मेल एक्टिभिटिस जिथु पलिटिकेल केरियारनि बिथाङा एक्टिभिटिस बिथाङा नट एन्टि ट्राइबेल आं एन्टि ट्राइबेल बुङा हि इज एन्टि बर' बिनि सेन्टिमेन्टआ बिथाङा बर' कसारि होननानै गाव क्लेम खालामनो बाट अल हिज क्लेम्स आर एन्टि बर' बिथाङा अबर'नि नेतृत्व होबाय थायो अबर' होनबाय थायो गावखौनो दा बेहायबो जोंहा मोनसे बे जेनेरेलाइज जों मोनसे एसुमसन लानो हायो जे बिथाङा जे बर' ट्राइबेल सेन्टिमेन्टनि मानसि नंखाथारा आरो अलरेडि कर्टआव तदन्त खालामनो जिथु रिपर्ट बे रिपर्टखौ होजोब्बाय दा अनारेबल कर्टआ दाख्लै मोनसे राय होबाय जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो कमप्लिट फोजोबनांगौ दा बिनो मोजां खौराङा जे जोङो भबिष्यतआव हिरा सर'निया गावखौ ट्राइबेल होननानै बा गावखौ बर' कसारि होननानै क्लेम खालामनो हानाय नंला आरो बेखौ अनारेबल कर्टआ थाबैनो डिसप'ज खालामनो होदों मानो होनबा उइदिन 2 months जे बे ओरैनो पेन्डिं बोसोरथाम गाहाम पेन्डिं खालामना दोनबाय खिन्थु जोंनो लास्टआव फैबाय जुदिहाय लेटबाबो जों मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै साननो हायो मानो होनबा लास्टआव मा होदों अनारेबल कर्टआ रायखौ ओरैबायदि होबाय नै लास्ट नाम्बार कलमाव the according to the writ petition stands dismissed. However, the petitioner has submitted a complaint to respondent number 3 of 11 that the respondent number 3 is directed to take decision to petitioner complaint on date 11/6/2019 अर्थात 11/6/2019 आव जोंहा जनकलाल
बरगयारि बिथाङा रिटायार्ड IRS अफिसारमोन बिथाङा मोनसे पिटिशन फाइल खालामदोंमोन बिनि सायाव दा बेखौ होनदों जे विदिन ए पिरियड अफ 2 months फ्रम द डेट अफ रिसिभ अफ सार्टिफाइड कपि अफ द अर्डार एन्ड कमिउनिकेटेड इट्स डिसिजन टु पेटिशनार मैया जोङो सेक्रेटारि अफिसाव थांनानै गासिबो बेखौ जनायनानै फैबाय आरो होनानै फैबाय अर्डारखौ लोगोसे जों कमिशनारखौबो लोगो हमहैदोंमोन बिथाङा गैयामोन दा जों आसा खालामो बे मास मोननैनि गेजेराव बे जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे मोजां खौराङा फैगोन होननानै जों बेखौ आसा खालामनो हायो आरो बेखौ जोंहा मिस्टार बिमल एडभकेट बिमल गयारि जों लोगोसे जोङो बिथांनि ग्रुप जोङो बेखौ फाइल खालामदोंमोन बिथाङा मोजां रिजाल्टखौनो होफैनो हादों दा जों आसा खालामो जे फैगोन बोसोराव जोंनि राजनितिक बिथिङाव जाहाथे जोंनि ट्राइबेलफोरनि बिरुद्धि बेफोरबायदि मावनो हानाय नङा होननानै जों आसा खालामो आरो मानो होनबा जुदिहे सरनिया हिरा सरनिया अर्थात बिथाङा गावखौनो सरनिया क्लेम खालामना लादों बर' कसारिबो क्लेम खालामना लादों वेरेस दिनै बिथांनि तदन्त खालामना मोनबाय जे हरु कस बिथाङा जुदि एसटि मारबा हरु कसनि बिथोराव अनलि हिरा सरनियाल' एसटि मोननांगौ ना आदार हरु कसनि मानसिफोरा माने एसटि मोनाखै दा कुइसना बेहायसो देर आर भेरियास हरु कस दंबावो बिथांमोननो माने एसटि होनो हायाखै होनबा आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल दैदेनगिरि जेरै जों आगोलनि एसटि सार्टिफिकेट जाय इसु खालामदोंमोन बिथांमोनाबो जाहाथे फैगोन सानफ्राव बेफोरबायदि खुनु दिन सालिजारि खालामा तदन्त खालामा सोरनिबा रं पार्सननि आखायाव जोङो दिनै जाहाथे कास्ट सार्टिफिकेटआ गोलैया दिनै रं पार्सननि थाखाय कास्ट सार्टिफिकेट गोलैनायनि थाखायनोथ' दिनै बे अबस्थायाव जानानै फैदों जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदिखौ जोंहा जाय जोंनि ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालामदोंमोन बिथांमोनाबो जाहाथे बेखौ मोनसे सिनसियार लायो आरो ओभारअल जे रियेल जेनुइन एसटि बिथांमोना जाहाथे कास्ट सार्टिफिकेटखौ मोनो आंनि खावलायनाया बिसो दिनै नब कुमार सरनिया जायनि जायगायाव एसटि ट्राइबेल सार्टिफिकेट लानो हादों बै होगिरि बिथांमोननि सायाव माबाफोर एक्सन जागोन निश्चय बिथांमोननि सायावबो एक्सनखौ लागोन मानो लाया जानो खारन दिनै हाइकर्टआनो दिनै मास मोननैनि टाइम होबाय जे मास मोननैनि गेजेराव हिरा सरनियानि सार्टिफिकेटआ जे फेक नंगौना नङा बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनो हाबाय इतिमध्ये अलरेडि तदन्त खालामनानै CIDआ अलरेडि रिपर्ट होबाय जे बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ फेक बर' कसारि नङा होननानै गथिखे जों मोजां फिथाइखौसो जों नेनानै दङ दा